उन्दु खना थाबा दैफोरा फैसावना होबा जों दाबो एसेबो मेम्बारफोराबो जोंखौ एसेबो खबर लाफैयाखै जोंखौ नाहरनांगोन जाबाय गोजोन्थों बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गफुर हालामनि 2 नं टेङारि जान गामिनि रायजो राजाफ्रा दैबानानि जेंनाजों भुगिनानै दं। दैबाना सोमजिनायनि जाहोनाव माइ माइरं जिब जुनार बारि बागान गासैबो खहा जाजादों। 2 नं टेङारि जान गामिनि बर' सुबुंफोरा सत्रं दैसानि माथावरिया बायफ्लंनायाव दै लोमसाव फैनानै गासै आबादथिलि न'नि बारि बागान लामाफोराव बालाजों बुंफबदों। भुगिनांनाय रायजो राजाफोरा बे समाव सरकारनिफ्राय हेफाजाब हास्थायदों। दासिम सोरखारनि सासेबो बिबानगिरि आरो मन्त्रि एमएलएफोरा गामियाव थांनानै खौरां लाहैयैखौ दुखु मोननाय फोरमायदों गामिनि रायजो राजाफोरा। ओरैबायदि जुब जुब अखाबा थानो हाया जों हरबाथ' उन्दुनोनो हाया। दा हनै स्कुल खुलिबा कलेजाव थांनाय स्कुलाव थांनाय माबायदि जों थांलाय फैलाय खालामनो हागोन। ओरैबायदि जासो नामा दुब्लिजोंथ' सुबबाजिबो गायनो हायाखै माइखौनो। ओरैबायदि अखाया जुब जुब हाबाथाय जिबायदि लोमसावजोबो मा बुखारलाङो मोसौ अमा ओरैबायदि जों ओरैबायदि बुथुमनानै जोथोन लायो। बेखायनो सरकाराबो बे माथावरिखौ होनो थाखाय बेबस्था लानांगोन। माथावरिखौ खोना होबासो जों थानो हागोन। देग्लाय बिदि माथावरिखौ खोना हायाबा जों बेवहाय थानो हानाय नङा। जों हरबाथाय उन्दुनोनो हाया सिन्था खालामनानै उन्दु खना थाबा दैफोरा फैसावना होबा जों बुखारलांगोन ना मानानै गिनानैनो जों उन्दुनो हाया। बेखायनो जोंखौ नाहरनांगोन जाबाय गोजोन्थों। रावबो खबर लाफैयाखै नामा? रावबो खबर लाफैयाखै जोंखौ। आफादफोरनिफ्रायबो फैयाखै जोंखौ। बिराद दुखु मोनो आरो दिनैसिम जोङो सकाव सुनानै अर सुना मोनजायाखै। दाबो नोंसोरो नायनो हायो दिनै फिसा खाजियाबो गुवाहाटियाव दंहैयो दाबो जों फैसाखौनो हरनो हाया। बेनिफ्राय फिसाला सासे दङ एसेबां जोङो माल माथा बोखांनो हाया। दिनै जोङो न'खराव थानो हाया मालायनि न'आव थांनानै सानथामसो जों जाहैबाय। दाबो फै उन्दुना थायो। हराव उन्दुनो हाया सानाव उन्दुनानै थायो। ओमफ्राय हराव उन्दुआ दा दैयानो खाथियावनो दङ गरा खुरखालांबाय। बेबायदि हाया जोंनाव माबायदि जानानै थागोन जों बेखौ बहुद सिन्था खालामो। आरो बेबायदि गय बारिखौ जोङो माबायदि बानायफिननो हागोन बिनि थाखाय जों बिराद दुखु। सरकारा जुदि जोंखौ थाबैनो हरनानै बेखौ बान्दोखौ थेना होयोबा जोङो जोबोद मोजां मोनगौमोन। नाथाय गामियावबो बिराद दुखु दङ। जों न'खरथाम न'खरब्रैयानो एकदम थानो हाथारा। मालायनावसो उन्दुना थाहैबाय जोङो हरथामा। दाबो जोङो अरदाबाव गायनोखौलाय जों जेन थेन बिदिनो खस्थ' खालामनाबाबो गायहैबाय। दा आरो दाबसेयाव गायबाय बिबो फबजोबलांबाय। बेखौ जों गायनो हाबाबो जोङो जेबो मोजां मोना। दा माबायदि आरो फबफिनलांगोन दैया फैयोबा। दा गथ' सासेया माबायाव दंहैयो गुवाहाटियाव। दा जोङो जेबो फैसाखौनो हरनो सुबिदायानो गैला। एसे मैगं थाइगं फानोमोन बिबो फबजोबलांबाय। माबायदि हरबावनो आङो दा फिसाया मालायनि न'सो दंहैयो गुवाहाटिनिफ्राय फैनानै। आं बेनि थाखाय बिराद दुखु मोनो। दासो बेबायदि खालामदो जोंखौ माइ फाख्रियाबो जोब लोमजोबलांबाय सिजोबलांबाय। आरो मोसौखौबो जोङो मालायनिफ्राय भारा लाबोदोंमोन बेखौ जोङो दैनि थाखाय गिनानै हरबाय। दा जोङो मा बेबस्था दंबावो दाख्लैयो एसे माइरं सेरबा रानना होबाय आरो दालि एसे रानना होबाय। बेखौनो जोङो एसे एनै खस्थ' खालामनानै दालि थावखौ जों संनानै जाबाय। दा आरो पन्सायतआबो एसेबो मेम्बारफोराबो जोंखौ एसेबो खबर लाफैयाखै। बिनि थाखाय जोङो बिराद दुखु मोनो। दाबो जोङो गेस सोनो फैसा गैया। बेबायदि गेस सोनो फैसा गैया जोङो जेन थेन न'खराव बरननानै सुनानै संना जागासिनो दङ। पन्सायत माबा सनापुर 1 नं पन्सायतआव गोलैयो। दा जोङो बेखौनो सिन्था खालामो बे दैयाबो जोंनि न'खरनि खाथियावनो थांबाय। जुदि न'आ जुदि खुरखा लाङोबा जोङो माबायदि बेबस्था खालामनानै मादि थानो हागोन। अखा हाबानो जोङो फै दा माल बुस्थुखौ थिखोखाना लायो। आरो जोङो
माबा जाखाबाय आरो दैया फैबाथाय थिखोखाना दोननि बिदि जानानै जोङो थिखोयो मानसिया बारनबोखायो बिदि माबाना थायो जोङो। मावथिगि नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दिनैनि बे जोंनि ओनसोलाव फैनानै जोंनि बेनि हाल साल एबा रादाबखौ लाफैनो थाखाय दा आं गिबियावनो बेखौ बुंनो सानो जे जोंनि बे ओनसोला सनापुर गांव पन्सायतनि बेन्दोंनि सिङाव थानाय 1 नं वार्डनि सिङाव थानाय मोनसे टेङाजारनि गामि होननाय बुङो आरो बेखौ दा थांनाय 28 जुन अक्ट'आव मंगलबार बिखालि ओरैबायदि बाना गिदिर जादों बिखालि माने जोंनि गामिजों लोगोसे नांजाबना थानाय सत्रं दैनि माथावरि जिथु बे माथावरिया बे दैबानानि थाखाय बायनानै माने ओरैबायदि माने खेथि नस्थ' जाबाय जोंनि आबादारिफोरा माखासेयाथ' 3, 4, 5 बिगा 10 बिगा 15 बिगा बेफोरबायदि माने आबादखौ मावबायमोन आरो जेनेबा गायनाय जाबायमोन आरो माखासेयाथ' खोथिया फोना दोन्दोंमोन गायनांगौ दंमोन बिनि अखानायै बा सानथाम सानब्रैनि उनाव गायनायनि खोथा मोनसे दंमोन बेफोरबायदि आरो खिन्थु बेफोर गासैबो माने नस्थ' जाजोब्बाय पलक आरो बालाजों पुरा फबजोब्बाय आरो बेजों लोगोसे जोंनि गामिनि जिथु खोलाथिं गामिनि लास्टआवहा माने कालभार गंसे दंमोन बोसोरसेयानो जायाखै आरो माने सनापुर पन्सायतनि माबानिफ्रायनो बेखौ बानायनाय जादोंमोन बोसोरसेयानो जायाखै बे कालभाराबो माने बायनानै जोबोद माने उसुबिदा जादों बेफार बानिज्य खालामनो थाखायबो बा गहपुर टाउनाव थांनोबो आरो गथ' गथाय स्कुलाव थांनोबो माने ओरैबायदि उसुबिदा जादों गामिनि रायजोफ्रा ओरैबायदि खस्थ' मोनदों आरो बे फार्स्ट दै जानायजों लोगोसे माने बिनि उनावबो खनब्रै जाबाय आरो बे दैबाना जानाया बे दैबानाखौनो जोंनि रायजो राजाफ्रा गिबाय थायो हरसे माने उन्दुनो हाया बे दैखौनो माने सिन्था खालामनानै मोनो ओंखायनो आङो बेखौनो बुङो खिन्थु दिनैसिमबो जोंनि पन्सायतनि जिथु प्रेसिडेन्ट बिथाङा फैनानै जोंनि बेवहाय खबरखौ लानाय जाफैयाखै नायफैथाराखै मुथथे आरो जोंनि लकेल MLA जिथु उत्पल बरा साराबो जोंनि बे गामि बेखौ माने नायनो फैयाखै खिन्थु फैनाया बै जिथु सत्रं नदि दै जिथु बायदोंमोन माथावरि बायदोंमोन बेहाय नायफैदों जेब्ला बेहाय नायफैदों जोङो रायजो लिंदोंमोन आरो जे जोंनिखौबो एसे नायना थां सार होननानै बे सम मोना होननानै बुंदों आरो आं दा सम गैया आं उनाव फैगोन होननानै बुंदों दिनैसिम माने खबर लायाखै आरो फैयाखै आरो बेखौनो जोङो बिराद दुखु मोनदों आरो रायजोआ ओरैनो दा ओमफ्राय सरखारनिफ्राय माबा अनसुंथाइफोर मोनदों नामा नोंथांमोना अनसुंथाइ माने सरखारनिफ्रायथ' बेफोरबायदि अनसुंथाइ मोनाखै जोङो खिन्थु फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोंनो ओरैनो रिलिफ हिसाबै माने माइरं एसे दालि एसे बिदि हरदों आरो मोसौनि दाना एसे हरदों आरो जेनेबा दा मोसौ अमा ओरैनो रिलिफ हिसाबै माने माइरं एसे दालि एसे बिदि हरदों आरो मोसौनि दाना एसे हरदों आरो जेनेबा दा मोसौ अमा बोरमा बायदिसिना खानोनो जायगा गैया नोंथांमोनाथ' नुखादों ओरैबायदि हालोदाव दङ जोंनि बे ओनसोलनि माने रायजोआ ओंखायनो आङो गले गले खावलायहरो बे जोंनि बे आसाम सरकारखौ जाहाथे जोंनि बे ओनसोलनि जिथु थासारिखौ नायनानै गोख्रों माने नोजोर होनानै जोंनि मा उसुबिदा जाना दं बेहाय मायो जोंनि थाखाय माने बिपद जायो बेखौ नोजोर होनानै बिथांमोना जाहाथे जोंनि बै जिथु सत्रंनि जिथु माथावरि बेखौ मोजांहै माने खोनानै आरो बै मेसें बोथोराव आं बेखौनो बुंनो नागिरो जे मेसें बोथोराव बिसोरो सार्भे खालामनो फैया बायबाल'सो फैयो बेबायदिथ' जाया नङा खिन्थु बे माथावरिखौ बिसोरो माने मेसेङाव फैनानै बिसोरो माने बेखौ रिपेयारिं खालामबाय थानांगौ बा नायफिननांगौ खिन्थु बिसोर बायनायनि उनावसो बिसोर फैयो दा बायनाय लोगो लोगो जोंनि रायजोआ जोंनि ओनसोलनि मानसिफ्रा बहुत खस्थ'खा भुगिनांगौ जायो आरो ओंखायनो जों माने गले गले खावलायो जे आसाम सरकारा बेखौ गोख्रों माने नोजोर होथों आरो बेजों लोगोसे जोंनि BTR सरकारखौबो जों एसे खावलायहरो आउट अफ BTR हिसाबै जोंखौ एसे बर'नि फिसा हिसाबै बर'नि गावनि थैनि हिसाबै माने जोंखौ एसेब्लाबो एसे नोजोर बोना नायगोन होननानै आङो बेखौ माने खावलायहरनाय जायो आरो जाथि फैनो हानाय जोंनि बे अलखदाव गोलैनाय रायजो राजाखौ नायनो फैनाय मिडियानि मानगोनां नोंथांमोन जोंना जाहैबाय मा दिनै बे सत्रं दैमा जिथु माथावरि सरकारा जाबायदि बेखौ गोख्रों नोजोर होनांगौमोन बिदि गोख्रों नोजोर होनो हायैयाव दिनै रायजो राजाया दिनै गायनो गोनां खोथिया दंमोन सोरबा 5 बिगा 6 बिगा गायनो गोनां माने खोथिया फुना दोननाय दंमोन आरो फुहांहां जानाय माने खोथियाफ्राबो दैजों लोमजोबनानै बाला लोमजोब्बाय दा ओरैबायदि रायजोफोरा दा
सरकारनिफ्राय मा मोननो सरकारनिफ्रायथ' मोननो गोनां खुनु खोथिया बा बायदिसिना साहाय्य होनाय बे बुस्थुखौथ' मोननायाव माने दिनैसिम सरकारा नायफैयाखै दिनै नोंथांमोननि जिथु मिडियानि हिसाबै फैनानै जाबायदि दिनै बेखौ सेबखांदों बेखौ जों मोजां मोनदों आरो बेफोरो माने सरकारा जाहाथे बेफोरखौ माबाफोराव मिडियाफोराव जुदि नुयोबा बिसोर एसे माने नोजोरबायारि होगोन होननानै आं बेखौ आसा खालामो आरो नोंथांमोनाबो बेफोरखौ फैनानै बहाबा सोरबा बिदि मोजां गोजौ लेभेलनि मिडियाफोरजों मोजां लोब्बा लानानै जाहाथे जोंनि अलखदखौ एसे फोरमायथि होना होयोबा मोजां जागोन। खोनानो मोनदों नोङो गामियावहाय गामिनि थाखाय मोनसे डेभेलप लाबोनो थाखाय गयबो गायनानै दोनदों होनदों। नंगौ बे गामिनि डेभेलपनि थाखाय 5-6 बिगा 9 बिगासो 8 बिगा हाखौ रायजोआ माने डेभेलपनि थाखाय माने 1500 दाल गायदोंमोन। दा गायनायजों लोगोसे माने हरखाबै बिदि दैबाना जानानै जे बिदि लकसान जागोन होननानै जों सानस'नो हायाखैमोन आरोखि। बे रायजोआ गुथै माने बेयाव माने रायजोआनो माने फबजानो गोनां जाजोबदों नामा? हाफोराथ' बालाबारि जों नुनायावथ' बिराद बालाबारि नुदों जों। दा रायजोफोरनि जेसेबां दा बेयाव नुदों दा नोंथांमोना जेसेबां नुदों सोब रायजोनि हा बेयाव आबाद दंमोन सोब फबजाजोब्बाय आरो जानाखि दं बै दंब्लाबो बेफोरबो सेस ओरै लोमला जोबनानै माइफोरा सब माबा जाजोब्बाय खहा जाजोब्बाय। ओरैनो खै बिगासो जागोन बायदि? टटेल माने 40-45 हेक्टर जागोन आरोखि। गामियावहाय माखासे थांलाय फैलायनि उसुबिदाथ' जादों जानांगौ। हान्था मेलायाथ' जोंना बे दालाङाथ' दैया लांबाय आरो लोगोसे लामायाबो गेजेर गेजेर माने गुथै खुरखाजोब्बाय हान्था मेलानि माबायावबो बहुत उसुबिदा जादों आरोखि। बायदि बिथिङाव रोंगौथि गोनां गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गाव गावबागावनि बायदि रोखोमनि रोंगौथि दिन्थिनो थाखाय लानानै फैदों माल्टि टेलेन्ट रियेलिटि शो। बड'लेण्ड एशियान कालचारेल डेभेलपमेन्ट CS लिमिटेडनि बानजायनायाव फैगासिनो दं बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2। फैगौ 25 जुलाइनिफ्राय जागायनानै 26 आगस्तसिम रायजोनि दाब दाब जायगाफोराव खुंजागोन बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशन। 25 जुलाइआव धेमाजि आरो बिश्वनाथ, 27 जुलाइआव गलाघाट आरो कार्बि आंलं, 4 आगस्टआव तामुलपुर, 6 आगस्टआव सनितपुर आरो उदालगुरि, 12 आगस्टआव बाक्सा, 19 आगस्टआव चिरां आरो 21 आगस्टआव क'क्राझाराव बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 नि अडिशना खुंजागोन। जायफोर बड'लेण्ड गट टेलेन्ट सिजन 2 आव बाहागो लानानै गाव गावनि बायदि रोखोमनि रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय बाहागो लानो गोसो बिथांमोनहा नैबे मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नाम्बार 8399890945, 9101102339 आरो 9577573499। बादायनो थाखाय रेजिस्ट्रेशन खालामनाया सोलिगासिनो दं। थाबैनो होखानाय मबाइल नाम्बाराव जगाजग खालामदो।